जे एबाराव जा फैगोन बेयो ट्राइ नंला बेखौ बे नाम्बार जाखोनायखौ जोङो हिसाब लासिगोन दा जोङो गिबियाव बुक खेला जोङो बुक खेला दङ जे जोंना बुक खेलायावहाय मोनबा प्राइज दङ बे जों मोनबाखौ जों गेलेग्रोगोन आरो बेखौ बुक खेलायाव जोंना मोनबा प्राइज दङ बावहाय फार्स्ट प्राइजआव दङ मारुति सुजुकी एल्ट' केट सेकेन्ड प्राइजआव दङ इ रिक्सा गेलेगोन फिफ्थ प्राइजनिफ्राय गेलेगोन उननिफ्राय जाज बिथांमोनखौ मिथिहोनाय जाबाय जोङो बुक खेलाखौ जोङो उननिफ्राय गेलेगोन आरो नाम्बार लिरनाया जोङो माबे जोंहा उल्थायै फैगोन जोंहा जोबथारनायनिफ्राय जायखौ जोङो मुंसे होनो मुंसेनिफ्राय मुंसे बेनिफ्राय गेदेर गेदेर नाम्बाराव फैगोन आगदानिफ्राय आगसिजों फैगोन दा बेखौ मिथिहोनाय जाबाय गोजोनथोंसै এতিয়া আমি আৰম্ভ কৰিবলৈ আহিছোঁ বুক প্ৰাইজ बुक प्राइज फाइव नंबर ना या 5 नंबर बुक प्राइज और 5 नंबर लास्ट और फिफ्थ खेलार पर आमी आरंभ करिছো या 5 नंबर 5 আপোনালোকে চাব ইয়াতে এটা থাৰ লগোৱা আছে থাৰৰ এইটো আগত আছে থাৰৰ আগত আছে এইটো 7 নম্বৰত আছে 7 নম্বৰ नैरान थाबथालायसो number 2 lucky number 2 जोङो नायनि एबाराव मा नाम्बार गाखोयो 57 lucky number 1 लाजारि नम्बर 1 last number बुक लाग्रा नोंथांमोना नाम्बारखौ गेलेनानै नाय number 3 a fifth prize or সম্পূর্ণ খেলা lucky number আহি গ'ল lucky number 4 31275 या fifth prize battery scooty fifth prize book prize or book खेलार battery scooty 31275 number 3 Profesor थांगोन दा बुंबानो मोनजायो